खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आं बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै नोंथांमोन सिगाङाव आङो मोनसे भिडिअ लाबोलायबाय बेनो जाहैबाय आङो रङिया थांनो नागिरदों लोगोफोर दा रङियायाव मानो थांनो नागिरदों होननानै बुङोब्ला आङो मोनसे फिसा बुस्थु लायनो नागिरदों फिसा माने एसे गिदिरानो किन्तु मुवायासो एसे फिसा आरोना किन्तु खामानिया बेयो एसे गिदिरावनो बाहायजायो दा बेनो जाहैबाय आर'नाइ स्टेनलेस आरोना आर'नाइ स्टेनलेस बेखौ जोङो मा दायो रङियासिम थांनानै लायनो नागिरदों आरोना लोगोफोर जोङो दायो ट्रेन स्टेशनाव थांनो नागिरगासिनो नै जोंनि राङापारा ट्रेन स्टेशनावनो जोङो सानै नै बिथां सासे लोगो दङ सानैजों थांसै आरोना रङियायाव मा लायगोन होन्दोंमोनलाय लोगोफोर जोङो आर'नाइ स्टेनलेस लायगोन दै माने जाय बिथांमोना गावबा गावनि बाथौ सिबिसालियाव आरोना बा गावबा गावनि न'फ्राव माने समायना रमायना बर'नि आर'नाइखौ साजायना लानो लुगैदोंब्ला आरोना साजायना लानो हागोन नोंथांमोना आंनि चेनेलाव खबर होबानो जाबाय आरो दायो आङो आर'नाइ स्टेनलेसखौ लायनानै लाबोनोसै आरो मोजाङै एरफैनोसै आरोना सोरबा लेंहरोब्ला सोरनावबा थांनानै दा माबायदि जायो नायदो नोंथांमोना रङिया स्टेशनसिम माबायदि थांनानै लायो जोङो स्टेशन गाखोबाय प्लेटफर्माव थांसै ट्रेनानो फैयाखै माथो दाबो ट्रेनानो फैयाखैलै लोगोफोर दाबो लोगोफोर दायो जोङो टिकेट लानो थांसै टिकेट लाहैग्रोनोसै बिराद गोलावलै लोगोफोर प्लेटफर्माबो नै थाबायबाबो थाबायख'नो हाला बाथावसो एस कारेन्टनि जाजोबसिगोन जाब्लाब जाथारसिगोनलै लोगोफोर जायगाफ्रानो लोगोफोर टिकेट काउन्टार मोनबाय दायो जोङो टिकेट दानोसै आरोना बे न'आवनो टिकेट गैयै लोगोफोर बे न'आवनो टिकेट लाहैनोसै टिकेट लाहैग्रोनोसै लोगोफोर ट्रेना फैगासिनो ट्रेना नै फैगासिनो बेयावनो गाखोना थांसै आरोना जोङो बिथिं नेगासिनो ट्रेन नेग्राफ्रा नै जि फालोथार ट्रेना फैगासिनो फैगासिनो लोगोफोर बे ट्रेनावनो थांगोन जोङो बेयावनो गाखोनानै खालिथार माथो जायगाया दा एसे फुल जालांजोबगोन बेयो उदालगुरि मोनैबा लोगोफोर जोङो ट्रेनाव गाखोबाय दायो एसे जायगाखौ बारा थिग मोनासै अब्लाबो बेयावनो गाखोबाय जोङो जोंहा बेसेबांबा गोबावनि उनाव सासे फरायनाय लोगो मोनदों नै सानसुमा खुंगुर दैमारि गोदो जोङो कलेजाव फरायबा जमा लोगो मोननायमोन आरोना दा बिथांखौ दिनै फिन लोगो मोनफिनबावदों बिथाङा मोनसे जायगायाव खामानि मावनो थांनो नागिरफिनदों आरो फिन खोब गोजोननाय मोनदों बेसेबांबा गोबावनि उनाव लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय आरोना आयौ बिराद गोबाव जाबायमोनलै ना लोगो मोनैया सिगांनि साइनाय मालाय जि फुंलायलायदों
मोजांबा ना दासान्दि खबरा थिग दं मिसेसा थिगैनो दं दंलै आंनाबो जेनथेन मा बुंनो आरो थांगासिनो लोगोफोर थांगासिनो नै ट्रेना खारगासिनो थांगासिनो माला मोनहैबावगोनथाय बेनाथ' एकदम आउट स्टेटआवसो थांनांगौ एकदम मा जायगा होनदोंमोनलाय मुम्बाइ डेन्जार गिदिर सिटि बेयावसो थांगोन बेयो गाबोन समफोरसो मोनहैगोन रङिया मोनफैबाय लोगोफोर रङिया स्टेसनाव नै दायो लोगो हमहैनोसै बिथांखौ बहा दंथाय कन्टेक्ट खालामनानै एकदम बार जाबोनानै बाब थमथमावलाफ्रा एकदमबारे सोंनायफ्रा डेन्जार जों लांनो फैनायखौ आङो मोनबाय नै माबायदि नोंथांमोननो देखायनो नागिरदों नैबेखौनो बुङो आर'नाइ स्टेनलेस लोगोफोर नैबेखौ लानानैनो आङो आर'नाइ बानायहैनोसै आरोना जाय नोंथांमोना नांगौ खबर होबानो जाबाय आर'नाइ आखिनो लोगोफोर दायो जोङो स्टेसनाव जिरायनानै दङ दसे नेनांसिगोन उफाय गैया बिराद गोबाव थानांसिगोन सासेया गेम गेलेना खावगासिनो माने खामायगासिनो गेम गेलेनो जायखिजाया दसे नेनोसै लोगोफोर थांसै आरोना जायखिजाया मोनाहैखासिगोन उफाय गैया थांसै